दिनै आरो गोदान फैफिनबावबायलाय नोंसिनि सिगाङाव नै अर्डार लानानै गेलासाबो नै पकेटाव सोदोंमोनथ' पेकेट जाना फैबाय ओमफ्राय बोरमा खासि बेदर आरोना र' नुवाखै माथोरा नुबाय बोरमा खासि बेदर आरो दायो जाथारखामोन जोङो खामानियानो बिराद बेस्थ' नालाय भिडिअखौ बारा लाबोनो हायाखै Cheers. खाला होनै मेजेम बिराद मेजेम हरफाथारदों बोरमा बेदराव आंना बोरमा बेदर माने बोरमा खासि आरोना बेखौ हारा गिदिर होनदोंमोन आं मेलेम बरहा दंमोनलै गिउ दंमोन सिङाव गेजेर गेजेर गोथाव जाबाय थायो बोरमा बे खासिलाय माबालायनो आङो नाथाय सम मोनसे भिडिअ खालामनो सोलाबलायनाय लाना बेखौथ' आंनो नांखाथारखागौ लाइटारानो गाज्रि जाजोब गासिबो फाग्लासो मा जागोन